मोनसे प्रेस्टिजियास बड'लेण्डनि बिटिसि मोनसे हेरिटेज आरो बिनि फारसे बर' फरायसा आफाद बर' हारि आरो गासैबो फरायसुलिया मोनसे आरो गावनि मोनसे ट्रास्टखौ लानानै बयबो फरायो। नाथाय बे इउनिभार्सिटिनि आथिखालनि लादुसिं बिथाङा दिनै 1 बोसोरनि बारा जाबाय डाइरेक्टर अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन भिजिलेन्सआ इनभेस्टिगेसन खालामदों। अफिसाव फैनानै बानायनायनि नामाव मार्केट शेप बानायनायनि नामाव कालभार्ट कनस्ट्राक्शननि मुङाव पारमिशन उइदाउट प्रपार उइदाउट प्रपार प्रसिडिउर मेनटेन खालायाबासिनो गाव हारसिंनो डिसिसन लानानै खामानि मावनो होदों, जेराव हिउज एमाउन्ट माने करापसन सार्जेस बेखौ दिनै सिएम भिजिलेन्स हादों। आरो फारसेथिंजाय बिथाङा खालामदों थोंजोङै जों बिथाङा जाय फाइनेन्स अफिसार बेखौ इलिगेलि एपइन्टमेन्ट होदों आरो लोगोसेनो डक्टर नीलकमल सिंह बिथाङा सेक्सुवेल हेरासमेन्ट चार्जआव सासपेन्ड जानानै दङ आरो सासपेन्ड जाना थानाय मानसिनो बहुद दरमा होदों बिथाङा। आरो फारसेथिं मेल'डि थांजाबनाय सासे पिएइचडि स्कलार बिथांखौ फेभरेटिज्म खालामनानै उइदाउट एनि उइदाउट इन्टारभिउ बिथाङा बेखौ माने एडमिसन होदों। जों नुदों जे मोनसे कमिउनिटि मोनसे माने गावनि फेभरेटिज्मनि स्वार्थ मन'पलि आरो डिक्टेटरशिप बाहायनानै लाइजाम लादुसिं बिथाङा दिनै इउनिभार्सिटिखौ सालायदों। इउनिभार्सिटियाव मालाबा टाइम मथे रिजाल्ट होनो हाया, मालाबा टाइम मथे मार्कशिट होनो हाया, सिटखौ मोना, स्टुडेन्टनि एडमिसनाव खेलिमेलि, स्टुडेन्टनि रिजाल्टआव खेलिमेलि, स्टुडेन्टनि एग्जाम कन्डाक्टआव खेलिमेलि आरो गोबां माखासे थासारिखौ दिनै जोङो दुलाराय बर' फरायसालि आरो एफिलिएटेड कलेजनि स्टुडेन्टफोरा आरो आनसलिक आरो इउनिट कलेज इउनियन बडिफ्रा सम सम धरना डेम'क्रेटिक पन्था लाबोनो गोनां जादों। बेबायदि प्रेस्टिजियास इउनिभार्सिटिनि आन्दलन खालामनायनि जोंहा गोसो गैया आरो आन्दलन खालामनानै सिटिजों टार्मिनेट खालामनो नागिरदों। नाथाय दिनै बिथाङा अलरेडि एरेस्ट जाबाय, गुवाहाटि हाइकर्टनिफ्राय लानानै दिनै दोनदों। खिन्थु चिफ सेक्रेटारि अफिसनिफ्राय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय दिनै इउनिभार्सिटियाव लेटार हरदों जे बिथांनि सायाव एक्सन टेकेन रिपर्टआ जोंनि दिनैनि दाबिया जाबाय इमिडियेटलि लाइजाम लादुसिं बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौ। अनरेबल गभर्नर अफ आसाम, अनरेबल चिफ मिनिस्टार अफ आसामनि जोंनि जि दाबि आरो दाख्लैबावै जों धरना जोंनि जि स्टेटमेन्ट जोंनि जि क्लियार मोनसे दाबि बेखौ जों लाखिदों। आरो नम्बर पइन्टआ जाबाय इमिडियेटलि बिथांखौ बोखारनानै बिथांखौ रिमुभ खालामनानै बिथांखौ सासपेन्ड खालामनानै इमिडियेटलि सासे भाइस चेन्सेलर इनचार्ज पाठिनानै होनांगौ आरो बे इउनिभार्सिटिखौ बासायनो, बे इउनिभार्सिटिनि मान मर्यादाखौ बासायनो, फरायसा फरायसुलिनि भबिसतखौ बासायनो थाखाय आसामनि राज्यपाल आरो इउनिभार्सिटिनि चेन्सेलर बिथाङा गावनि दायित्वखौ मावफुंनांगौ। जों आल्टिमेटाम होदों सप्ता खनसेनि गेजेराव आसाम सरकार, आसामनि राज्यो बेंगिरि मानगोनां बिथांमोना डिसिसन लानानै बिथांखौ बोखारनांगौ आरो जुदि बोखाराब्ला 1 आगस्तनिफ्राय जोङो बेयाव माने पार्मानेन्टलि हर सान डे नाइट जोङो आन्दलन गणतान्त्रिक बाथ्रानि गेजेरजों जोङो बेयाव माने प्रटेस्ट डेमनस्ट्रेसन खालामगोन। आं बे बाथ्राखौनो बुंबाय आरो बयबो रायजो राजाया दिनै नुदों जे बिथाङा एरेस्ट
जानानै बिथाङा माने दायाव एक्टिभ जानानैबो दिनै बिथाङा इउनिभार्सिटि सिङाव खारखोमादों दाख्लैबावै बिथाङा फाइल पत्र साननि 7 बाजियाव लानानै गुवाहाटी इउनिभार्सिटिनि गेस्ट हाउसआव साननै थाखोमादों आरो मैया मोनाबिलियाव बिथाङा सिकिउरिटि लानानै फैबाय आरो जों खावलायगोन प्रशासना क'क्राझार जिल्ला डिसि एसपि बिथांखौ जोङो खावलायगोन प्रशासना मावदों जाय माने करापसन चार्जआव दुर्निथियाव दङ जायहा एक्टिउज जायनि सायाव एरेस्ट माने जानानै दङ हाइकर्टआ बिथांखौ माने बेल होथ'दों बे मानसिया पुलिस खालामनायनि खुनु माने नैतिक अधिकार गैया लिगेल गैया राइट गैया आरो प्रशासना बेखौ माने रक्षणाबेक्षण होनायनि खुनु बाथ्रा गैया बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ खुनु कारनाव बिथांनि उदार बेलखौ बाहाल लाखिनाङा आरो लोगोसेनो गोदान आइसिसिआव बेयाव माने इनसार्ज थिसननांगौ जोंनि दाबि आरो बे दाबिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा कन्टिनिउसलि जौगाबावगोन बे धर्नानि गेजेरजों आसामनि आइथि बेंगिरि बिथांनो आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनो जोङो गथायगोन आरो बिनि रेसपन्सखौ जोंनि आरो बिनि उनाव सप्ता खनसेनि उनाव जोङो इन्डिपेन्डेन्ट मोनसे प्रटेस्ट डेमनस्ट्रेसन जों अलरेडि प्रिपेयार गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा एसिस्टेंट नर्सिंग फर्स्ट एड पेशेंट केयर डायलिसिस टेक्निशियन OT टेक्निशियन फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन